गुड मर्निं एभ्रिवान बे समाव जों अरुणाचल प्रदेशआव बेरायहैनो नागिरदों दायो फुंनि 6 रिंगा जाबाय बे समाव आवगायलांसै नोंथांमोन नायलांबाय थागोन जों अरुणाचलनि भेहिकल चेक खालामग्रा गेट जों बेयाव मोनफैबाय बेयाव जोंनि पासफोरखौ गेट पासफोरखौ जों बानायनानै लाबाय बे समाव जों आवगायलांनोसै नोंथांमोन नायलांबाय थागोन Don number one. अखाया बोरैबा गोलैखायसो माहा आंका ओइ ससे अखा हानो माबाया सिलासो बे समाव जों सफैबाय जेंगां मा होनो बेयो जेंगां पस्टे जेंगां उल्टास नुयो जेंगां पस्टे हा फट' लालायनोसै दसे जोंहा नै बिथांमोना लागासिनो दङ फट' लागासिनो दङ जोंहा नै एसे थाबायबावनोसै टेटेट बिथाङा फट' लागासिनो दं नै ब्लग भिडिअ नायदों ब्लग भिडिअ हा मा रुपा टाउन मोनफैबाय रुपा टाउन खाम उखैबाय रुपा टाउनाव खाम जानोसै ड्राइभारा जोंनिया बान्दा होबाय खारदों दा रुपाखौ नुगासिनो उखैनामोन आं रुपायाव आइथिंनि आफा माबाखौ फिस्रिना गारबोनो नामायदोंमोन टाइम मोनासै आइथिंनि हाद्रिफोरखौ मानो टाइम मोनासै फिस्रिनोनो समाय मोनासै मानि थाखाय माबा जाबाय थान मोननो ओमफ्राय खामखौलाय नामायना मोनासै ना मोनबाय खामखौ नामायना मोननायमोन माबा बिगुर गारिसोनो माइरङा दायाव मोनबाय खामखौ बेयावथ' मोनदों मोजाङानो सुयोबो माइरंखौ बिगुरखौबो गारो सोरमोनलाय नीट है अच्छा इसको सिस्टम ये है डायरेक्ट ऐसे बना के दिया है आपको कुत्ता के खाना है डायरेक्ट शेप लेके दिया है ना हम लोग डिनर था बोरै जागोन
सासे लाना दं बेखौ मालाय ओइ सासे लादों बेखौ मोनसे गावबागाव नों लाना होदों बेखौ मोनसे बिसोरबो लागौमोन लाथारगौमोन बिसोरबो लाखागोन बिसोरो ओइ रुको रुको र' मछली ना लांबा ना बायनानै लानोसै बिथाङाबो लाबाय मोनसे आंनि मोनसे बिनि हाजो थाबायना हायनानै ना बायना लाबाय ओइ फुवासे दैमानि ना गोथां बाब्राबलायनाय ना गोथां